बैसागु बरायनाय हाबाफारि लादों बे 2 नं कनकपुर गामियाव जोङो बे बैसागु बरायनाय हाबाफारिजों लोगोसे हाबाफारि हिसाबै जों सेथियाव जाय फोसावनाय लादोंमोन नैथियाव दं आफादनि खिरबिलां हाबाफारियाव दं गेदेर उन्दै जों मान बावनाय बे हाबाफारिया थांबाय आरो बे हाबाफारिया थांनाय लोगो लोगो फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ बरायनाय हाबाफारिया दा जोङो सोलिगासिनो दङ। दा बे हाबाफारियावनो बे हालामनि गासैबो दैदेनगिरि आरो रोंगौसा बिथांमोना बाहागो लादों। गासैबो बे हालामनि आरो रायजोफोराबो बाहागो लादों। बे बाहागो लानायनि गेजेरजों बैसागु बरायनाय हाबाफारिखौ जों गाजा गोमजा बरायदों आरो बे बरायनायनि गेजेरजों बर' हारिनि हारिमुखौ जों सिनायथि होनो हादों आरो बे सिनायथिनि गेजेरजों जों सिनायथि होनांगोन हारि हिसाबै माहारि हिसाबै बर' हारियाथ' मोनसे सोद्रोम हारि बे सोद्रोम हारि हिसाबै जोंनि हारिमुनि हारिमुखौ जों सिनायथि होनांगोन। बेनिखायनो जों गासैबो आरो फैबाय थानाय बे रंजालि बैसागु बे हालामनि रायजोफोरा आरो दैदेनगिरिफोरा मोजाङै रंजा बाजायै हगार हरगोनखौ मिजिंथिनानै गेजेर जनाय न'खरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय न'खरा गेजेर जनाय न'खरा दुलाराय आइजो अनसाय आफाद गासै हालामनि रायजो राजाजों गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय बेखिनिखौनो आं फोरमायनाय जाबाय।